बासबारिल' नङा जोंनि समग्र पर्बतजरा एबा जोंनि बिटिसि ओनसोलनि थाखायनो बिराद गोग्गाथाव दिनैनि दिना जे बासबारि बायदि बे पर्बतजरानि सिङाव बे एकदम भितरा ओनसोलावहाय जे एफा गिदिर मोनसे कच फेक्टरि जे बे जानो थांगासिनो दङ बिनि थाखाय बे ओनसोलनि रायजो राजा बा जों जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि माने 2020 मायथाइनि 27 जे फेब्रुवारियावहाय जानुवारियावहाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बे कच फेक्टरिखौ मोननाय जादोंमोन आरो बेवहाय जोङो नैबे बासबारि ओनसोलनि रायजो राजायाबो जोबोद नैबे हा होनायनि खेथ्रआव लानानै आरो गोबां बे अफिसियेल दौरा दौरिखौ जोङो मोजाङै जों मावफुंनो हानाय बायदि जादों बे समग्र बे जोंनि ओनसोलनि रायजो राजा नि हेफाजाबजों जों बे जायगायावहाय जों लाबोनो हादों जों जोबोद माने गोजोननाय मोनो आरोखि जों आसा खालामदों बे कच फेक्टरिया जाखांनायनि उनाव बे जोंनि बासबारि ओनसोल बा पर्बतजरा ओनसोल बा बिटिआर ओनसोलावनो मोनसे इक'नमिक जे जौगानाय बियो फैगोन आरो जोंनि बेखार जेनाखि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोनाबो एसेब्लाबो बेवहाय सुबिदाखौ मोनगोन होननानै जों आसा खालामदों आरो खामानिया फ्राय रानिं जागासिनो दङ आरो दिनैहाय अफिसियेलि जोंनि मानगोनां जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि बिथाङा दिनैहाय अफिसियेलि बेखौहाय फाउन्डेसन खालामबाय दा 257 कौटि रां इनिशियेलि दा हरग्रोनाय जादों आरो बिनि सेकेन्डआवहाय 1100 कौटि थाखा हरगोन होननाय जों मिथिनो मोनदों दा टेन्डारनि प्रसेसा जासिगोन आरो बिनि उनावहाय गोबां खामानि ओंखारगोन दा बिनि थाखायनो बेनि गेजेरजों आङो जोंनि बे ओनसोलनि जायनोखि बेखारफोर दङ बिथांमोनाबो जाहाथे बेयावहाय जगाजग खालामनानै खामानि दामानिफोरखौ जोंनि ओनसोलनि जायनोखि बेखारफोर थानानै दङ बिथांमोनानो जाहाथे मावफैनो हायो बेखौबो जोङो खावलायदों आरो बेजों लोगोसे बे ओनसोलावहाय जोंना आयुष हस्पिटाल बेबो बानायगासिनो दङ आरो जोंना खाथियाव पलिटेकनिकेल कलेज बेबो बानायगासिनो दङ आसा खालामदों बे ओनसोला फैगोन 4-5 बोसोरावहाय मोनसे मोजां थासारियाव सफैगोन होननानै जों साननो हायो आरो जों बे खामानि जाफुंनायनि माबायावहाय जोङो जोंनि बारग' जेनाखि CM प्रमद बर' सार बिथांखौ जोङो धन्यबाद होयो जे बिथाङा बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जोंनि बेबायदि मोनसे गिदिरथार जे अनुस्थानखौ लाबोनानै होफैनायनि थाखाय आं बिथांखौबो धन्यबाद होनो सानो आरो जोंनि देशनि जेनाखि प्राइम मिनिस्टार प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सार बिथांखौबो जोङो धन्यबाद होगोन आसामनि जेनाखि गिबि मन्त्रि बिथांखौबो जों धन्यबाद होगोन आरो दा बिटिसिनि जेनाखि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौबो जों धन्यबाद होगोन आरो बिनिफ्राय साबसिन जाहाथे जोंनि बे ओनसोल गोग्लैसोनाय ओनसोलावहाय लामा सामा बिथिंखौ जाहाथे नायो आरो दा खोनानो मोनदों दिनैहाय आसाम माला 3.0 बेखौहाय दिनैहाय मानगोनां प्रधान मन्त्रि बिथाङा इन'ग्रेसन खालामलांबाय दा जोंहा मोनसे गिदिरथार आसाम माला लामा दङ रुपसि एयारपर्टनिफ्राय क'क्राझारसिम थांनाय जाहाथे बे रुपसिनिफ्राय एयारपर्टनिफ्राय क'क्राझारसिम थांनाय जेनाखि आसाम माला लामा बियो थाबथानानै दङमोन आङो दानि जेनाखि चिफ हाग्रामा सारखौ आङो खावलायगोन जाहाथे बे लामाया जिहेतु क'क्राझारनिफ्राय फकिराग्रामसिम सफैबाय दा बेखौ जाहाथे बे नैबे आसाम मालायाव सोदेरनानै जोंनि बे ओनसोलनि रायजो राजानि थाखाय उपकार खालामनानै होनो हायो आं बेखौनो बे मिडियानि गेजेरजों खावलायबाय।